everyone नै जा दा बेलासिनि मा होनो बार जानो फैदों आरो नै बिबोनां गोजा गासिबो बियो जा बुरजाखा आंना बिबोनाङा मा होनो जाख'नो हाया लोंख'नो हाया बिराद माबाखा आरो बुरजाखाथार आंना बिबोनाङा ओंखामफ्रानो थोलाया एखमबा समाव बेदरफ्रानो थोलाया फाग्लासो दा एखमबा समाव बेदरानो थोआ आरोना जाय जानो आं संनायखौ जाय नाथाय माबायदि बुंजोबो मानसिफ्रा आं नङा सावथाल लोगो आरो सावथालबाबो लोगो थायोना माबाबा मा होनो बर'बाल' लोगो नङा सावथालबाबो लोगो ओमफ्राय जों दा बिसिनाव थांनो नागिरदों आरो नोंथांमोना नायलांबाय थादो थांगोन दे थांगोनब्रा ओरै थांसै थाइजौ मागिनोसै नङाबा ओरै थांसै ओइ फैगौ मानसिफ्रा थाइजौ मागिनोसै थाइजौ लामाया बिराद बरिंना जों बेजों थाबायगासिनो आरोना दुब्लि दं ओरै न' गोजा बेलजिं दं जोंना न'आ ओइनै थाबबाय ओमफ्राय थाबबाय नङा गोजौ गिदिर देरसन न'खौ मोनबायमोन लोगोफोर नै न'आ बेनो मानसिबा दंना गैयाथाय मोननायालाय न'खौ मोनबायमोन लोगोफोर नै न'आ बेनो आरोना नै थांनानै लांबाय थानो हागोन गैया मानसि गैया खोमा न'आवसो दंहैयो खोमा बारबा बैयावसो दंहैयो बारबा गैया ने न'आ मानसि ओइसासो दंहैयो खोमा दा बारबा नाम्बारबो गैला बारनो लोगोफोर न'आ नैबेनो मोनबाय जोङो फुल बागानथार मानसि गैया थांफिनसै जोङो दा लोगोफोर
लाङि सिखाव बिराद नै मालाय सानाय लाङिखौ माबा ना खावनो नागिरदों आरोखि नोङो ओइ लेबु लायनो नागिरदों सोरसो मालाय सावथालनिखौनो ओइ नै बिगुमा फैगौ बिगुमा सिखाव गोजा आरोखि आरोना बिसोरो नै लेबु लायदों ओरैनो खारलांजोब्बाय फैदो नायलाय फैदो सिखावफ्रा नै अबाव सोगोन अबाव मागोन सानदों सिखाव जा साब्रैबो सिखाव जा आरो नायनो अबाव लागोन अबाव मागोन मोनलाय हनै फटल गोखै मानि खावा बायो सिखावानो बेराय जानाय नङा बिसोरजों र' सुदुंनि माथो बोखानाङाब्रा र' नै फाग्लासो थाइजौ खावनोसै एबार नै आं दिनै बिबारा मोजां एसे भिडिअ खालामदों आरोना दिनैसो फार्स्ट टाइम लेबुबो लाबोबायनो मानसिखौ लोगो मोनासै नाथाय बिफांनिफ्राय लाना फैबाय आरोना लोगोफोर नै सिखाव गोजा बिसोरनो थाबाय थाबा बुजागोनसो दिनैसो खनसे फाग्लि जादों हनै फाग्लि जादों फैलाव बिखायानि बिगुमैनि नामा जादों फैलाव बेखायनो आं नामखौ माबानानै मा होनो सल' खनदों मा खनदों